বড়ো জাতিৰ পিতৃ উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক भारत रत्न দিব লাগে। नुनानै दुखु मोनबाय आरोना गुबुन हारिनिखौ अवार्ड डक्टर होनलायदों जोंनि बर' लाइमोनफोरखौ मानो होआसै। हेलौ लोगोफोर फैलायबाय आरोना भिडिअ लानानै नोंथांमोनजों सावरायलायनो होननानै बे समावहा सासे गुबुन हारिनि मानसिया बुंदों आरोना सम मोनोब्ला आङो बे बाथ्राखौहाय जोंनि एसेम्ब्लियाव आसाम एसेम्ब्लियावहा दाबि दैखांगोन जेन बड'फाया भारत रत्न बान्थाखौ मोननांगौ बे बाथ्राखौ बिदि लुबैदों आरोना बेनि सायाव बे सावरायगोन आसाम एसेम्ब्लियावहा जे बड'फा भारत रत्न बान्थाखौ मोननांगौ बे बाथ्राखौहाय दिनै मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियायावहा फोरमायनानै होदों आरोना बियो। स' बे गोजोनथाव खौरां नंगौ जोंनि बड'फाया गोजोन सान्थिनि लामाजों आगान सुरग्रा मानसि बियो बेफोरबादि बान्थाखौ बियो मोननो समायगौ आरोना। बे बाथ्राखौ दिनै जोंनि बर' दैदेनगिरिफ्राबो साननो रोंनांगौ आरोना बेखौ जोङो बिनो रोंनांगौ मानो होनबा बेयो सासे गोजोनै आवगायबोनाय गोजोननि गेजेरजों खौसेथिजों गोजोननायखौ नागिरग्रा बे सासे दैदेनगिरिमोन आरोना बर'नि गेजेराव सासे बर'नि बिफा हिसाबै थ' बे बान्थाखौ बियो मोननो समायगौ। थ' बेखौहाय बिथाङा बुंनानै होदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लानो मिथिगोन आरोना भिडिअखौ मोजाङै नायलां अब्लानो नोंथांमोना बुजिगोन आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन आरोना। थ' बेजोंनो लोगोसे दाखालि बावैसो जोंहा माखासे डक्टरेट डिग्रि मोन्दों आरोना मानसिफोरा बेयावहा आं नुदों आरोना गोबाङा कंग्रेसुलेसन बा गोजोननाय बावदों आरोना माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोननि सायाव फोरमायनानै जे बिसोरनि साक्सेस जानायखौ लानानै आरोना दङ जोंनि गेजेराव बर'फ्राबो साक्सेस जानाय आरो गुबुन हारिफ्राबो आरोना। प्रमोद बড়ো ডাঙৰীয়া আপোনাৰ স্বজাতিৰ মানুহক খেদি লৈ BTADৰ স্থায়ী বাসিন্দাক খেদি লৈ আপুনি আদানীক আপুনি অমিত শ্বাহক তেল মাৰিবৰ কাৰণে আদানীক মাটি দি যদি কাৰোবাক বেঘৰ কৰে তেলা আপোনাকো খুদাই এৰা নহব যে হাগ্ৰমা মহিলাৰ দিনতে বড়ো মানুহবিলাকৰ স্বাধিকাৰৰ প্ৰশ্নটো অলপ তীব্ৰতৰ আছিল। আজি প্ৰমোদ বড়ো অহাৰ পাছততো হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ ওচৰত যি ধৰণে চাৰেণ্ডাৰ কৰি দিছে যি ধৰণে প্ৰমোদ বড়ো অহাৰ পাছত আজি দিল্লীৰ ওচৰত দিছপুৰৰ ওচৰত মোৰতো এনেকুৱা লাগে যে প্ৰমোদ বড়োৱে প্ৰত্যেকটো কথা ক'বলৈ অমিত শ্বাহৰ পৰা পাৰ্মিশ্যন লৈ লয়। বড়ো মানুহ এজনক যদি কয় তই অসমীয়া লিখিবই লাগিব জানিবই লাগিব তেতিয়াহে চাকৰি পাবি এইটো ভাবোঁ আনডেমক্ৰেটিক এইটো চভিনিষ্ট। BTR নিৰ্বাচন আহি আছে কিবা ৰোল ল'ব আপুনি? নাই নলওঁ আপোনালোকে বড়ো মানুহৰ মাজত নিজৰ শাসন ৰাখক বিজেপি কংগ্ৰেছ কাকো সোমাবলৈ নিদিব যি কাজিয়া লাগে নিজৰ ভিতৰত কৰক যি ভাল হয় বেয়া হয় দালালি কৰিলেও নিজৰ ভিতৰত কৰক যি পইচাকেইটা বিক্ৰী দিলে যায় সেইকেইটাকে এই বাহিৰৰ হিমন্তহঁতক খাব নিদিব তো ATM বনাবলৈ নিদিব BTRটোক হিমন্তৰ। মই অসমবাসী ৰাইজক জনাব খুজিছোঁ যে যেতিয়াই সুযোগ পাওঁ তেতিয়াই বিধানসভাত মই এটা প্ৰস্তাৱ আনিম কোন ডিভাইচত আনো কথাটো পাতি ল'ব লাগিব কোনটো আমাৰ ৰোলত আনিব লাগিব কথাটো পাতি লৈ যে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম বডোফা আমাৰ বড়ো জাতিৰ পিতৃ উপেন্দ্ৰনাথ ब्रह्मক भारत रत्न দিব লাগে। थ' बिनि गेजेरावनो जोंहा माखासे मानसिफोरखौ जों नुदों आरो आं नायदों जोंहा BPFनि MLA सरन बर'आबो बिदि मान बावदों आरोना बेबायदिनो जोंनि बर'खौबो लानानै जोंनि बर' रौता हालामनि बे ना सासे सिख्ला ना सेंग्रा बिखौबो मान बावदों MLA सरन बर' बिथाङा बेजों लोगोसे गुबुन हारिनि बिखौबो कंग्रेसुलेसन होदों। बेनि गेजेरावनो आरो दंबावो जोंहा BTRनि CM प्रमोद बर' सार बिथाङाबो मान बावदों आरोना नोंथांमोन आं स्क्रिनाव होनानै होगोन आं नुदोंबो नुवाखैबो जानो हागौ आरोना बेनि गेजेराव प्रमोद बर' सारा गुबुन हारिनि सानै सिख्लाखौहाय कंग्रेसुलेसन और डटार बेबायदि लिरलायलायना होदों नोंथांमोना स्क्रिनाव नायना लाबानो जाबाय। नाथाय जोंनि बर' लाइमोनफोरखौहाय बेखौ होनाय नुवासै आरोना मा जाहोनाव होआखै मिथिला थ' नोंथांमोना नायलांग्रोदो आरोना। थ' नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ माबायदिहा बेखौ जों बयबो साननो गोनां आरोना जोंनि बर'नि बे देरहासारनाय बा बे फरायनायाव जाफुंसारनाय बिथां लाइमोनफोरखौबो दिनै मान बावनांगौमोन आरोना हायोब्ला कंग्रेसुलेसन बा बेबायदिनो माबा मोनसे होनांगौमोन आरोना पस्ट बेखौहाय ससियेल मिडियायाव फेसबुक माबाफोराव पस्ट होनायावहा नुदों आरोना बेबायदिनो बे सानथालिफोरनि जानो हागौ नामा बे लाइमोनफोरा
बेखौसो बुंनो लुगैदों आङो मान बावदों जेथिया गावनि हारिखौबो मोजां मोननानै गावनि हारिनि लाइमोनफोरखौ मान बावनांगौमोन दिनै गुबुन हारिफोरखौ मान बावनायाव एसे दुखु नांनाय बायदि मोनदों आरोना नुनानै जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफोर दं बेनि गेजेराव बेबायदिनो गोबां मोजां मोजां खामानिखौ मावदों थ' दिनै प्रमद बर' बिथाङाबो दिनै खामानि मावनायजों लोगोसे दिनै बेबायदि मा होनो डक्टरेट जोंनि फरायनाय MBBS उथ्रिसारनायफोरखौ मान बावोमोनब्ला जोंनि हारिनि लाइमोनफोरखौ आरोबाव माने मोजां मोनसिन होनो हागौमोन आरोना दिनै नाथाय जों बेबायदि पस्ट होनायनि गेजेरावनो जों नुखाबाय आं मिथिया न'खराव थांनानै बावहैदों ना मादों नाथाय ससियेल मिडियानि गेजेराव आं बेखौसो नुबाय आरोना नोंथांमोना दिन्थिनानै होखाबाय पस्टखौ स्क्रिनाव थ' बेबायदि आरोना जाथाया बेखौ लानानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना मानो होनबा एसे बोरैबा मोनो आरोना गोसोफोरखौ बेफोरबायदि नुयोब्ला रायजो राजा नोंथांमोना मा सानो दिनै हाग्रामा महिलारियाबो सासे दैदेनगिरि जोंनि बर'नि नाथाय बिथाङा बेफोरनि फारसे जेबो खबर गैया आरोना जेबो माबाबो गैया बिथांनि सायाव नाथाय दिनै प्रमद बर' सारा हारिनि सेन्टिमेन्ट गोनां हारिनिनो खामानि मावबोनाय मानसि बिथाङा बेबायदि खालामनांगोन बेखौहाय साननानै आं दुखु मोननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना दिनै बे समावहाय जों गुबुन हारिनि लाइमोनफोरखौ कंग्रेसुलेसन बा मान बावनायजों साबायखर बावनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि बे लाइमोनफोर दङ आरोना जोंनि गेजेरावबो सोरबाफोर डक्टरेट मोननाय PhD खालामनानै उथ्रिसारनाय बा बे MBBS आवनो सानै साथामसो दंबावोना उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौबो बेबायदि होनो नांगौमोन आरोना थ' लोगोफोर भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायलायदो गोबां जोंनि बर'नि गेजेरावथ' जों खौसे जागोनखौ जों नुहुरखाला आरोना गोबां बेजोंबा बेजोंल'खासै आरोना स' बेनि गेजेरावनो जोंनि बर' हारिया पलिटिक्सखौ लानानै गावखौ साननानै दिनै गोबां गुलाय गुजाय जानानै थाखाबाय मोनसेल' पार्टि नङा ना BPF निफ्राय लानानै UPPL BJP कंग्रेस दा APB बिथां BPF UPPL BJP कंग्रेस आरो APB बेबायदिनो आरो गुबुन दंबावोसो खोमा बेबायदिनो गावस्राजोबखानाय आरोना जोंनि बर' हारिया खौसेथियाव गैखाया अब्ला जों सोरखौथो मा बुंनो हाबावनो आरोना थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय आरोना नोंथांमोना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन साबस्क्राइब खालामनो हागोन चेनेलखौ भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना लोगोफोर बाय